गावनि बिधानसभा बियाबाव क'क्राझारनि सिङाव गाबोननिफ्राय जागायजेननो गोनां बावखुंग्रि फोरबोनि सायाव गोनां बाथ्रा बुंथिदों एमएलए लरेन्स इस्लारिया। खौरांगिरिनि गेजेरजों बिथां लरेन्स इस्लारिया फैगौ रंजालि बैसागु आरो बावखुंग्रि फोरबोनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम गोजोन हामलायथि बावहरो। बिथाङा बुंदों क'क्राझार जिल्लानि सिङाव खुंजानाय बावखुंग्रि फोरबोआ बिटिआर आसामनि अनगायैबो गोबां खना खनला जायगाफोरनिसिम गोसारहैबाय। बे खेबनि जिथि बावखुंग्रि फोरबोआ साबसिन आरो बांसिन रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोन होननानै एमएलए लरेन्स इस्लारिया मिजिंथियो। गिबियावनो फैगौ जे रंजालि बैसागु बे बैसागुनि गाहाम हामलायनाय गासै आसामनि सुबुंफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गिबियावनो बावहरग्रोदों आरो देग्लायबो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि बावखुंग्रि हाजो गाखोनाय आरो बेखौ बिटिसि सरकारा बावखुंग्रि फेस्टिभेल महरै फालिबोबाय थादों। देग्लायबो 12, 13 आरो 14 सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङैनो बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय दायो थामथिम जादों, साखाफारा जादों। मिजिंथिदों जे गासैबो हाबाफारिफ्रा रायजो राजाफोरनि मदद मोननानै गाहामैनो गाहाम बियो खुंफुंजागोन। सरासनस्रा जेरैबायदि हाजो गाखोनाय बेवहाय हाबाफारि लायो, बेवहाय खारनाय बादायलायनाय होनाय जायो। गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो फैयो, खालि जोंनि खाथि खालानिल' नङा, गुबुन स्टेटनिफ्रायबो फैनानै बे खारनाय बादायलायनायाव बाहागो लाफैयो। देग्लायबो फैगोन गुबुन गुबुन रायजोनिफ्राय जे जों बे फेस्टिभेला गुबुन गुबुनावबो गोसारहैदों। जे आसामनि बडलेण्ड ओनसोलाव क'क्राझारनि बावखुंग्रि हाजोआव बावखुंग्रि फेस्टिभेल खुंजायो आरो बेबायदि मोनसे खारनाय बादायलायनाय होयो जेराव गुबुन स्टेटनिफ्रायबो बाहागो लाफैयो। बेजों गोबाव बोसोरनिफ्रायनो रायजो राजाफोरनो फोसावनायनि मोनसे हाबाफारि जादों आरो बेबायदियैनो बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव जोंनि बर'नि इन्डिजिनियास गेम होननानै मिथिजानाय, जेखौ दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारियाव बा बेबायदि बिटिसि हालामाव बादायलायनाय होगासिनो दङ। जे जोंनि इन्डिजिनियास जि गेम खमलायनाय जि फेडारेसननिफ्राय बावहाय खमलायनाय बादायलायनाय, गिला गेलेनाय बायदिसिना जे जोंहा इन्डिजिनियास गेमफोर दङ, देग्लायबो बेखौ आरोबाव बावहाय खुंनाय जागोन। बेबायदि मोनसे हाबाफारि दङ आरो इन्डिजिनियास माने गुबुन गुबुन जानाय लोंनाय बायदि रोखोमनि बावहाय दिन्थिफुंसालिबो दङ, बावहाय स्टलबो होनाय जागोन। दा बेबायदिजों जोङो मिजिंथिदों गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय आरो साबसिन बाहाय बयबो मानसिफ्रा बाहागो लागोन, बेखौ जोङो मिजिंथिदों। गोजोनै बे सानथामनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया बारलांगोन। बिटिसिनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांनि नाजानायाव दासान्दि बे हाबाफारिफ्रा मोजाङै मोजां जालांगासिनो दं। बिटिसि हालामाव जेफोर फेस्टिभेल खुंजादों, जेफोर हाबाफारि खुंजादों आरो बे हाबाफारियावबो जिहेतु बिटिसि सरकारनिफ्राय स्पन्सर होयो, बेनिखायनो बे हाबाफारियाबो मोजाङै खुंफुंजागोन होननानै जों मिथिदों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।